खोनासं फिसाफोर, आं नोंसोरखौ नोमफा गैयाब्लाबो आलो आलो फेदेरबोदों। नोंसोर सानैयाथ' आंखौ मिथिखागौ आं मा खामानि मावो। दिनैनि जुगाव थाखा फैसाखौ बिनानै मोना, सेख'नांगौसो, सेख'नांगौ। धोन दौलतखौ ओरैनो मोना, सेख'नानैसो मोनो। आं नोंसोरखौ बुंनायनि खारना मा फिसाफोर, जोंनि बिजनेसा बेल'जों थोला। दा जोङो बे बिजनेसखौ बिराद गिदिर फेदेरनांसिगौसो। जाय खामानिखौ बे ओनसोलाव गुबुनफ्रा मावा, बे खामानिखौ जों मावनांगोन। मानसि खावनायानो जा, मानसि बुथारनायानो जा, खालि जोंनो फैसाल' नांगौ। मानसिनि जिउआ देरसिन नङा, थाखा फैसायासो देरसिन फिसाफोर। थाखा फैसाखौसो नागिरग्रोनांगौ। बुजिबाय फिसाफोर? औ बुजिबाय आयै। सानैबो बुजिबाय? मोजां बुजिनानै ला। हासथाय थ' बैयाव जिरायहैनोसै। जेसिका फैनो नागिरदोंलै। नंगौ, बबेसिम मोनखोनो? फैगासिनो दङ खाथियावनो। आच्छा, नोंसोर बेहाय थाहैथ', जों इन्जिनियारनाव साइन लायनो। ओइ आसुल, हनै सोरबा दाउमिना। बाब्रे बाब, मासोमोन खिथु नायनो गोसो बायना नोंलै। थौ इदाव नांगौ। थौ हा नोंसो साहा लानो थाखाय जों बेसेबां खारनांगासिनो। थौ होसो बेखौ। जेसिका, बिसोरो सोर? बिसोरनो बै समाव आंखौ बुथारनो नागिरनाया। अ, होमब्ला नोंसोरसो ना? सोर नोंलाय? जोंनि लामायाव हेंथा हो, नङाबा जिजोबगोन नोङो। ओइ माखौ मिनदों? हो बबेयाव हाबलांबावसै नामा? हाबजायो। माथो माहाजोनथार। फिसाजो गोनदा गोनदि दंबा गांनैसो फानलांनो हायो खोमा। थ'
नाथाय गोसोआवला बै बानायखानाय बुटे दाबाव नोङो जागोन आफायसोर आं दंना राव गैया नामा न'आव बाजै ओइ बेवाइफोर बाजै अ दङ दङ हे आदा फै जिरायफै जिराय जागोन आदा जागोन दे आंथ' सिनायासै सोर जाखो माने आदा जोङो बर'नि आंगो हारिमु गामसा दख'ना फानबाय थिंग्रा आदा दा आदानावबो बाजै लाखिबाय खोमा साननानै हाबफैनाय जादों दाथ' नोंबा जेबो गैया आं मालाय बोरैहाय लाखिनो आंनिबाथ' जेबो नङा लाखिब्लाबो उसुबिदा आंबो बारा साहस गैया गोरजियासो गोरजासो माने जाय मावनानै जाहोनो बुद्धि गैया बेसो गोरजा थाहैलि आदा बे नंगौ फंबाय माखासे बिराद सिङाव हिस्ट्रि दङ आसार आदा नोङो बिदिबा थेवबो फसायबाय खोमा दिहुननानै जिखुनु नायजागोन दे दे बन्दो नैबे गामसा एकदम बर' सिख्लानि आखाइजों दांमोन दानाय गामसा औ नैबे दख'ना नैबे जाबाय बालायखो आगर बियो जोबोद मोजां आदा बाजैया जुदि गुफुरबा बेखौ गाननाय लोगो लोगो जुखाम आखाइ बेरनाय बायदि फ्राव गुफुर बेरथारगोन समायसारगोन आदा गुफुराथ' गुफुर नाथाय नोंबाजै गैयाबा आं लाखिनो हायालै बेबो जारला आरो खिबावलायबाय नोङो गावनो दहाय हटेलाव नाफाम गोरान जाहोनानै बेनो नोंना बिबा सेवजोब्बाय थां खि थां फंबाय नै ओरै बाहेरायाव एफा गेसाव खिफिदों हांगोमोर जाजोबगोन सेंग्राफोरनि खोथा आदा आदसा बाजैनो गांसे लाखिदो जोबोद मोजां मोनगोन बाजैया नोंखौ आं फसायदों दख'नाखौ फैसा गैथ्राबा बाखिबाबो जागोनलै आदा उनाव हरना एफा मोजां लाखिदो आदा गांसे बाजैया बिराद मोजां मोनगोन आदा नोंखौ नोंबाजै गैयाबा आं हायालै फंबाय दासो उदैया सान्थि मोनलायबाय आंना अ फंबाय मोजां मोनबायना नों जेबो सिन्था दाखालाम आदा बे दानि जुगनि गोदान मुगायाव गोदान पद्धतिजों दानाय बर' सिख्लाफोरनि आखाइजों गोदान नाम बेलायस्रि आगर बालायखो आगर हाजो आगर ददेरे आगरनि खुनु अभाब गैला आदा मिथिबाय नों लाखिबा मोजां जागौमोन आं मोजां मोनदों दख'नानि आगरनि नामखौ आंनि जिनिसफ्रा गाज्रि आदा गासिबो मोजांजोब अब्लाबो नोंबासो गैयाब्ला आं लाथ'नो हाया फंबाय दे होमबा फैफिन मालाबा दे थादो दे होमबा दे जेबोसो मोनजानाय जायासै नाङा आदा जानो लोंनाया देरसिन नङा नोंबाजै फैबा फैफिन दे जागोन आदा जागोन ओइ मा मोनबोखो मोनबायलै नै ओइ जम्बो दा सामाय थागोन थ' सानसेनि हाजिरा ओंखारलायबायलै अनजिमा आं गाबोन गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन नोंबो थांफानोबा ओंखारफादो इक'लेन्डआव बेरायनानै फैनोसै नों मा सानो थांनोथ' गोसो दंमोन नाथायबा न'आव सोंग्रो, 'आइ आफायाबा हगार हरगोन ना हगार हरा? 'आइ आफायाबा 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 हगार हरा? 'आइ आफाया
जुदि हगार हराब्ला मा खालामनाया मोजां जागोन? बिदिबा नों स्रोद खारखोमाबोदो। जागोन। मिजिं नोंसोर बेयावनो थाथ'। आं गासिबो खोथाखौ अनजिमानो खिथाहैगोरनो। बाब्रे बिराद गरमथारब्रा। अनजिमा रुबेला मानसि मोजां नङा, गुन्दासो बे। थगाय थगाय हिन्जावफोरखौ खावनानै लांनानै बरबाद खालामहैयो। ओइ सिख्ला नों मा जानला मोनला बक्स बायदों हो? अनजिमा नों बिनि खोथाखौ दा खोनासं। आं बिदि नङा। आं नोंखौ जोबोद अनो। मालायनि मोजां मोननायखौ मेगन सादों नामा? थां नों बिनिफ्राय। सोर नोङो? बेयाव डाइलग होफैनो? आब' आं नों फोथाय दा फोथाय, आं दिनै नोंनो सैथो खोथाखौ खिथानोसै। बियो आंखौ किडनेप खालामदोंमोन। रिमला दायनिगिरि नङा। नोंखौ मोजां मोनफ्लानो थाखायसो रिमलखौ आंखौ फान्दाय होदों। जानो हागौ बे जेरै आंखौ थगायदों एरै नोंखौबो थगायनानै फान्दायनो हागौ। मा रुबुल, बेफोर खोथाफोरा गासिबो सैथोजोब नामा? मानो सिरि सिरि थाखो नों? अब्ला बेफोर खोथाफोरा गासिबो सैथोजोब। बिदिबा नों आंखौबो थगायदोंसो। बुं, नों आंखौ मानो थगायदों? अ बिदिबा नोंसोर सानैबो लोगो जाबाय। गवा नोंसोर सानैबो आंजों। हगार पापी, मानसिनि जिउ जाग्रा। हगार सुनि मानसि थैनांला। मा खालामनाय नोंलाय? सानबेसे गोजोनानै थानो? हगार पापी, सानसेबाबो नों थैखागोन। नोंसोर सानैबो आंनि गुबै महरखौ नुबाय जेला नोंसोर सानैखौ दोननो हानाय नङा। रिटा आंखौ नाय रिटा। रिटा रिटा नाय आंखौ नाय रिटा। रिटा बेटा आरो फैबावदोंसो नोङो। Bukan, ada, nunggu sampai jika langgu ada, nunggu sampai jika langgu ada. Ayo, फिसावा मा जाखो? आयै फिसावा मा जाखो? आयै फिसावा मा जाखो? आयै फिसावा मा जाखो? मा जानानै फैखो? आयै फिसावा
मा जाखो सोर आदालै बुथारबाय आदा आंनि आदा फिसाखौलाय आयो आदा आयो फिसा आंनि फिसाखौ सोर बुथारा माबार बुं जों जेबो मिथिया मेडाम जों पार्कआव सोंना लाना फैदों लादा फिसा नों दानि खिथारखौ नोङो होखारथारनांगोन फिन साजा लाफिनथारनांगोन नङाब्ला नैबे लादुरिनि गोसोआ गोजोननाय नङा जाबाय आं सानसेबो हगारा दे फिसाफोर लानानै फैदो सिङाव दे माबा खबरमोन सार खबर दोनदों आंना हरदों बिसोरखौ अके सार अके नाथाय मानो सार मा हमला बेखौ आं थाङालै सम्फा बिफा ओइ सम्फा बिफा खोनायाखै नामा नोङो बेंगा दरा खेव गोख्रैनो ए सफैबाय बिमा औ फुङाव थांनायानो इसिबां दासिम मोनालायबाय माबायदि पार्टि बेलाय मा बुंदों नोङो मा बुंदों बुंफिनलाय देलाय जेबो नङा दे आंनि भुल जाबाय हरानो जा सानानो जा आं गोसोबायदि थांगोन आरो फैगोन बेवहाय नोंहा बुंनांगौ जेबो गैया जाबाय बिमा दे आंनिनो भुल जाबाय आया बे दख'नाया मानो गुलाय गुजाय जानानै थाखो आंथ' बेहाय फैसा दोनदोंमोन बोरो बहा थांखो आं मिन्थियाथ' बिमा नोंनि बाव फैसा दोननायखौ आंथ' नुवाखैना नों लायाखैबा सोरथो लाखो बेखौलाय आं नङालै बे आंनि न'आवलाय सोरथो फैनो हानांगौ ना बेहाय सोरबाफोर फैदोंमोन नामा फैनायाथ' दहायसो सानै सेंग्राफोर फैदोंमोन दख'ना फानग्राफोर बिसोरसो माबा माबि खालामलांबाय नामा आंथ' पात्ता मोनाखै आं ओरै रायलायगासिनो दंमोन बाहेरायाव सासेया खिनो ओंखारदों होननानै ओंखारलांदोंमोन बेसो हाबफैदों नामा आं मिथिला बे फैसाखौ आङो फिसाजोनि स्कुलाव दिउ सोनो होननानैसो दोनदोंमोन मानो बेबायदि गोदाव सोराव नोंलाय दे जेबो नंला दे 10,000ल' फैसा मा ओंख्रि संनानै दोनखो बे नों फैसा होलांनायजों आं बोरमा बेदर लायनानै संनानै दोनबाय आलुजों माथो मोनबावनो थां खुरैदो थां दे जागोन दे थौ सिगाङाव आरो गोख्रै थौ फटाफट सार गोदो जोंखौ पुलिसनो केस होनाया बेनोमोन सार मानसिया अ नोंसो साला नोंनि थाखायनो गामि न' बां गासिबो गारनानै थाफैनांदों खेतु मा खालामनांगौ बेखौ धैर्य हम राहुल
केसखौ सप्तासेनि गेजेराव उइथ्र' खालामाब्ला खोनादोंना खोनायाखै सप्तासे माने 7 सान मिथिबाय थांदो नों हो सेंग्राफोर एसे रेस्ट लाहैदो थौ राहु थौ हेलौ राहु आरो किटु नोंसोरखौ खोनानो मोनदों फैसानि दारै गासिबो खामानिखौनो मावनो हायो होननानै औ डाइरेक्ट बुं मा खामानि मानसि बुथारनाय बेसेबां नांगौ 50 लाख कारेन्टआबो खम जाया दे जागोन आं समजों लोगोसे मानसि फाथायहरगोन आरो रांखौबो नोंसोरनो हरफाखागोन खिन्थु नाथाय खामानिया जाथारनांगोन अबेसिम सफैखो थांगासिनो दं आं मोनसिगोनानो दे थाब फै नेगासिनो दं आं नोंबो आंखौ मोजां
मिथिंगाया जोंखौ जरायलायो संसाराबो मिथिखायो गोसोखौ गाबज्रि हरो जेब्लायबो थाबाय थानो गोसो जायो नोंबो आंखौ नागिरो आंबो नोंखौ गाबज्रि हरो नोंनि खाथियाव जेब्लायबो थाबाय थानो गोसो गोसोखौ गाबज्रि हरो बेसे गोबावसै गोबावसै दहायनिफ्रायनो नेदों आं नोंखौ नंगौ नामा औ आं नोंखौ मोनसे खोथा बुंगौमोन दे बुं मा खोथा मा मोनसेल' मोनबाखौनो बुंना आं नोंखौ मोजां मोनो देरहा I love you मा जेसिका बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा आं बेखौ गनायनानै लानो हानाय नङा मानो गनायनानै लानो हाया आंहा मोजां मोननाय दंखायो जेसिका नों आंखौ बिदि होननानै दाथगाय आं नोंखौ आंनि जिउनि अरायनि थाखाय आं सायख'नानै लाखाबाय बुंबायना आंना मोजां मोननाय दंखायो होननानै मानो फोथाया फंसे खोथा बुंनायखौ बुजिया नामा आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा जुगामिजों आंजों जोबोद गोबावसै मोजां मोनलायनाया मोजां मोननाया गेलेजाग्रा बुस्थु नङा आं जुगामिखौ मोजां मोनो आरो बेबो आंखौ मोजां मोनो जों सानैजों मोजां मोनलायो आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा बिदिब्ला नोङो आंखौ नोंनि जुगामिजों आंजों सानसे लोगो हमहो बिनि उनावसो आं डिसिसनखौ लागोन
जागोन नों लोगो हमनो हागोन थ' जेसिका थांसै बिदिब्ला थौ खोनासं लोगोफोर मोनसे खामानि मावनो थांनायाव मोजां आरो गाज्रि जेननाय आरो देरहानाय थाखायो बे जेननाय आरो देरहानायखौ लानानैनो जोङो जुजिलांनांगौ जानानै फैयो खोनाबायना औ खोनाबाय दा जोंहा लेखा रोङा फरा रोङा जों साख्रि बाख्रि जेबो मोनखाला नंगौना नङा नंगौ बेखायनो जोंनि गाननाय ड्रेस पार्टिनि खरसा जानाय लोंनाय जौ बेदरनि खरसा सिख्लाफोर बुरखायनायनि खरसा जों बबाव मोननो सिखाव खावाब्ला जों जेबो उफाय गैया बेखायनो आफानि मुङा आलु आं जाबाय सालु बे आलुनि फिसाज्ला सालुनि बुद्धि बायदि जोङो सिखाव खावनानै फैसा खामायनांगौ खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो बे चिरां जिल्लानि काजलगाव दखना बाजाराव जोबोद हिन्जावफोरनि भिर जाथारो बेवहायनो खद' खोमानि इजि बेखायनो लोगोफोर गोसोआव ला सिखाव खावनानैब्लाबो जों सानसे समाव हयथ' धोन दौलतनि बिगोमा जाहैनो हागोन नाथाय खोनासं लोगोफोर सिखावखौ खाव रावबो दा हमजा आरो जुदि बायसान्स हमजाबायोब्ला बे आलुनि फिसाज्ला सालुनि मुंखौ माब्लाबाबो दाला आबा बस थिग आइडिया बुंबाय नोङो आदसा बाथ्राफ्राथ' थिगैनो दं ना मा बुङो नोंथांमोन औ बिदि जाथोंसै बास लोगोफोर बिदिब्ला मोनसे खामानि मावदो नोंसोर साथामा ग्रुप मोनसे जादों आरो बिनि ग्रुप लिडारा दाब्ला बेखौ नों दैदेननांगौ नोंसोर साथामजों ग्रुप मोनसे नाख्रेब बेखौ नों दैदेननांगौ सिखाव खावनांगौ फैसा बुथुमनांगौ लोंनांगौ जानांगौ फुर्ति थानांगौ नङा होमबा नैबे आंजों थाफासिगोन थां बिदिब्ला नोंसोर गाव गावबागाव खामानियाव थांनो थां आंबो थांफागौमोनलै लांफाबा थोद नोंहा आंजोंसो जागोन आफा इसोर जाग्रा लोंग्राखौल' रेडि खालामनानै दोन नोंसोरो अमा बेदर आरो मेजिक मुभमेन्टआ रेडि दोनखा मिथिबाय खोनाबाय मा बुंदों थाब लाना फै जागोन आफा इसोर आं थाब फैथारगोन आं नैबाव गोलांनो आधा घन्टासो जागोन जुगामि नों गाज्रि मोनाब्ला फंसे खोथा सोंगौमोन मा खोथा आब' सों दे गाज्रि मोना आं देरहासारखौ सिनायो बियो नोंनि खोथा बुंबाय थायो ओंखायनो आं नोंखौ बे पार्कआव लोगो हमनो लिंहरदों ओमफ्राय माबाफोर खोथामोन नामा आब' खोथा मानि नों देरहासारजों मोजां मोनलायो नामा बिनानाव औ नाथाय मा नाथाय बिनानाव औ आंखौ खांजानाय होननानै मिथियोब्ला आंखौ देरहासारा गारगोनसो नामा अ नंगौ नामा नों खांजानायसो नामा बिदिब्ला औ आब' ओमफ्राय नों उन्दैयाव बबेनिमोन नों मिथियो नामा आइ आफाया खोन्थादों आंनो आंखौ फाख्रिगुरि गामिनिफ्रायसो खांनो लाबोदों होनना उन्दै समाव आंखौ बिथराय होनोमोन दा आंखौ जुगामि होननानैसो मिथियो गाज्रि दा मोनसे बिनानाव आं सोंफ्लांबाय जेबो नङा आब' सासे आदा दंमोननो आंहा नामा अख्रां अ नंगौ नामा दे बिब्दिब्ला बिनानाव थांलायनोसै आब' मादै जिसिखा फैदों ओइ जिरायफै मा मैगं सायदों नै जोगोनार बिजौसो सायदों आङो देरहासारा न'आव गैया नामा गैयाथ' बियो बिहामजो मोनसिगोनहाय नोंस्रा मादै मा देरहाया सोरखौबा गोसोथोयो नामा लाबोथों देरखानाय लावखानाय फिसा
समाबो जाखाबाय जेला मालायनिबाबो असे फिसा सानखायो जोङो मा होनदों नों मादै देरहासारा नोंसिनि फिसा नङा नामा ओहो उन्दैयाव खांनो लाबोदोंसो जोङो बेखौ फाख्रिगुरि गामिनिमोन उन्दैयावनो बिमा बिफाया बुथारजादोंनो उन्दै समाव बिनि नामा अख्रांसोमोन जोंसो लाबोनानै देरहासार नाम सोलायदों अ बिदिब्लाथ' देरहासार आरो जुगामि मोना असे बिदा बिनानावसो थेवब्लाबो बिसोरो मोजां मोनलायदों बियो माबोरै जाथावगौ आं माबा मोनसे खालामथारनांगोन थेवब्लाबो जों दिनैसिम दुखु होफेराखै बेखौ दे बिदिब्ला मादै आं थांसै औ दे रावनिबो सिगाङाव दाबुं दे जागोन दे थांदो बिदिब्ला खोनासं जों दिनैनिफ्राय सिखाव खामानिखौ मावला मानसि मोजां जानोसै बेखायनो बिसोरो थाखा फैसा खावनानै लाबोनायखौ गासिबो लाजोबनोसै दिनै बिनिफ्राय बिसोरखौ बेदराव मुलि होनानै साफा साफा बुथारजोबनोसै अहाथो मुलियालाय थै जाम्बा आलुनि फिसाज्ला सालु खेव बेदरा खोथा गैला 디커피들이 먹어 아바테 보고 자서라 에이 따블랑 퐁ခေါ나 हेलौ दाब्ला नै थांगासिनो दं अबेसो मोनखो मोनफैबायानो हैद र' मुलिखौथ' जों मोजाङै होखाजोबखाबाय बेखौ जानानैथ' बिसोर थैखाजोबखासिगोन आरो बिसोरनि खावनायखौ जों लाजोबनानै दिनैनिफ्राय जों सिखाव खामानि मावला मोजां मानसि जानोसै बिदिनो खालामसै जोङो थुदो ओइ आदा मुलिया थिगैनो होजोब्बाय आदा थिगैनो दंजोबो आं होखाजोब्बाय बिसोर बेखौ जानानै दिनै थैखाजोबसिगोन आरो जों मोजां मानसि जानोसै दिनैनिफ्राय बिसिनि खावनाय मालखौ लाजोबसै जों दिनै बुजिबाय थौ नै सफैबाय हेदि जिरायदो नोंसोरखौ आसा खालामनानै दंगासिनो दं जों बोरो माखासेया बस फैगासिनो दं होनदोंमोनलै दाबो सफैया माथो बेलाखौ खावब्ला नुजाफैलायबाय फैदो जिरायफैदो हाब माथो बिसोरसो सिगांग्रो सफैनानै दं माथो हास्लाबो नोंसोरो जिरायदो फटाफट दे लुदो जोंनोबो दे जोंथ' नेनो बानानै साम'से बुरि खालामग्रोबाय नै जोंबो जाग्रा जिनिस लाबोदों थांथारबाय दे लाबो गिलासा आच्छा लोगोफोर खबराथ' मोजां होनना मिथिखाबाय दि सोर मा लाबोदों बहनथारदोसो नायथारदिनि समान राननांगोनलै खिन्थु हद बेदरा हरदो ओरै माथो नायखो बेदरा जादो नाथुरनानै हरदोब्रा नै लुदो दिनैसो मोनजाबायना लावजोब्बाय दासो फैसाखौ दानो रानथ'वा बिसोरो मा लाबोदों बेखौ जाग्रोनोसै जोंहा बिलाय दोनथ' बिनिफ्राय जों दिनैनिफ्राय सिखाव खावला मानसि मोजां जानोसै मिथिबाय जागोन मोसाबावदो लोगो जायै माथो दं
Au. Adi. Adi. Gada 우리 사줘. 우리. आच्छा फंबायफोर देरहासाराथ' आंनो गासिबो खोथाखौ खोन्थाहरजोबखाबाय दा नेग्रायाथ' नोंसोर नङा नोंसोर जायखिजाया मोजाङै मोजां थालायहैदो जागोन दे सार दे बिदिब्ला थांसै दे फंबायफोर थांदो मिजिं गोसोखौ बिराद सुखुवा मोनबायलां दाथ' गार्लफ्रेन्डआबो गैला न'खराबो गोदाव सोराव बे जायगायावलाय माथो खालामबावनो आंलाय आउटआव थांसैलां नंनायाथ' नंगौलै आंबो बेखौनो सानदों आंबो बेयाव थानानै माथो मोनबावनो दे नों थांग्रोदो आंबो साननैसो उनाव थांसै थ' दे जागोन हेलौ देरहासार बबेसिम मोनखो दे थाबैनो फैदो थांनायनि सिगां एसे रायलायलांसै दे मिजिं मिजिं मा जाखो थ' आदा बिसोर सानैयामोन जोंखौ दाख्लै फुना हरनाया Hands up! Skut! Oi! Betul! Oi! Skut! Ayo pala, skut! Oi! Betul! जोबोद गोजोननाय थाबाय नोंथां थि समाव सफैनायनि थाखाय बिसोरनो आसार दायनिगिरिया जाबाय दे आरो दंबावो लिडारानो दंबावो दे गाबोन थांजागोन नामा सार आं दं थांगोन थेंक इउ सार लानानै थांदों बिसोरखौ सार ओइ थ'थ' गाखोजोब गासिबो थाब गाखो गाखोजोब सिङाव
नङाब्ला जेसिका मानोबा लेंहरामोन आं नोंजों मोजां गाज्रि खोथा रायलायनोसो लेंहरदोंमोन नंगौ नामा देरहासार नों बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय आरो नों बे गोरोन्थिखौ दिनैसिमबो मावगासिनो दङ जाय गोरोन्थिखौ मिथिब्ला नों जेबो सहायनो हानाय नङा मा बुंदों नों जेसिका मा बखिला बायदों आंथ' दिनैसिम बिदि मालाबाबो गोरोन्थि मावफेराखै आरो मावनायबो नङा नों फोथायनाय नङा आंखौ नाथाय बे बाथ्राखौ नोंनि बिमा मादैयानो आंनो खिन्थादों नोंखौ उन्दै समाव खांफैनायसो होननानै उन्दै समाव नोंखौ अख्रांसो होननानै बुङोमोननो आरो नोंहा बिथराय होननाय मुंनि सासे बिनानावबो दङमोन आरो नोंनि बिमा बिफाया नोंसोर उन्दै समावनो गावथारजादोंमोननो जेसिका बि माब्लाबाबो जानो हाया सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुं मिथिबाय आरो जुगामिया बे एखे खोथाखौनो आंनो खिन्थादों गावनि नामा उन्दै समाव बिथरायमोननो बिदा दंमोननो अख्रां होननाय दा आं बुजिबाय नोंनि मोजां मोननाय जुगामिया नोंनि असे बिनानावसो बास जेसिका बास आरो दा बुंसै हेल' हासथाय औ देरहासार बुं आं मोनसे खोथा सोंनो नों गाज्रि मोननो नाङा औ दे सों मानो गाज्रि मोननांगौ जाखो खोन्था दे माथो जुगामिया नोंनि असे बिनानाव नङा नामा ओहो नङा देरहासार जुगामिखौ आइ आफाया उन्दै समाव गुबुननिफ्रायसो लाना फैदोंमोन बियो उन्दै समाव फाख्रिगुरि गामिनिमोन उन्दै समावनो बेहा बिमा आरो बिफायाबो सोरबा दुथां मानसिजों गावथारजादोंमोन बेहा अख्रां मुंनि सासे बिदाबो दंमोन नाथाय नों बेफोरखौ मानो सोंदों देरहासार देरहासार नों आंखौ दुखु मोनबाय नामा I'm sorry देरहासार Mas buat खाथियाव दाफै आंनि आंखौ हारसिं थानो हो I'm sorry देरहासार I'm sorry Buat गोसोआव गोबां सोंलु दिनै मोफ्लामगासैनो गोरबो गंसेया खावनै जानांबाय आंनि सिमा लाथिख' जानांबाय आंनि मिजिङा जाहोना मा दंमोन
हाय बुरखाय बोरै दोननो नोंनि अनगा बोरै थांनो हागोन बायफ्लेनाय बिखा बोरै हां मोनगोन गोसोआ लेंहरो गोसोखांब्ला गोरबोआ गाबखावो नोंनि थाखाय सोरनि गोरोन्थिमोन जाहोना मा दंमोन नुनाय सिमांफोरा बेसे गोजोन आलौखाङो गोसोखांब्ला फारि फारि बावनो हागोन ना नोंबो आंखौ बिखाबो फ्लंनानै होनाय अननायखौ गोसोआ लेंहरो गोसोखांब्ला गोरबोआ गाबखावो नोंनि थाखाय आयै मा जादों फिसा मा जादों राहु आरो केतुखौ पुलिसफ्रा लांबाय मा होनदों नों फिसा औ नंगौ आयै राहु आरो केतुखौ पुलिसफ्रा हमनानै लांबाय औ मेडाम लानानै थांबाय बिसोरखौ आंखौबो लांफादोंमोन आं पुलिसनिफ्राय खारगो गबाय माबोरै हमजाखो पुलिसजों माबोरै हमजाखो नों मोजाङै सुलाद लाहै फिसा आं गासिबो मिथिजोबखाबाय आयै देलाय फिसा खिन्थानाय बिसोरखौ हमग्राया देरहासार आयै रावबो नङा अनिरामनि फिसालानो बियो आयै नाथाय असे फिसा नङा खांफैजानायसोनो उन्दै समाव बिमा बिफा गावथारजानायनो फाख्रिगुरि गामिनि बिनि आसोल बिमा बिफाया समर आरो लोखि बिदिब्लाथ' आं गावथारनाय समर आरो लोखिनि फिसालासो बिदिब्लाथ' खोथाया बोरैबा जाबाय बिदिब्लाथ' राहु आरो किटुमोनहा जोंखौ पुलिसनो खिथाजोबसिगोन खोनासं फिसा गाबोन सोरांबानो बे हिनजावसा सानैखौ लानानै जों बाहेरायाव फानहैनांसिगोन आरो जोंबो गोख्रैनो दोरोदनांसिगोन फैदो फिसा सिङाव फैदो फिसा फैदो फिसाफोर नोंसोर गासिबो दिल्लीयाव थांजोबदो जोंबो बिसोरखौ साप्लाय खालामखांनानै दिल्लीयाव थांसै जागोन मेडाम दे फिसा फै माबार फै नोंसिनि थाखायनो जोंहा थानो हायै जालांबाय मार फै सालिफोर माबार खेव थाबखौनो खेवनो रोङा माबार खेव गारिया हाब माबार हाब माबार Inspektor नोंथां
गुबै दायनिगिरिया बिसोरो आं एसेब्लाबो मिन्थिखागौ आरो आं दिनै आंनि मेगनजों नुबावबायसो नों सासे बिराद गिदिर दायनिगिरि नोङो मानसि किडनेप खालामो नोङो मानसिफोरनि बेफार फालांगि खालामो मानसि बुथारहोयो नोङो नों बिनि साजाखौ मिन्थिगौ नों जिउ जोबजासे जेलाव थानांसिगोन मिथिबाय ओइ थु कलेजबल लादो देरहासार फिसा आंथ' साजाखौ मोनखासिगोन साजाखौ मोननायनि सिगां आं नोंनो मोनसे फिसा खोथा फोरमायलांनो नागिरदोंमोन फिसा देरहासार फिसा दिनैनिफ्राय 25 बोसोरनि सिगां आं नोंनि नोम्फाजों मोजां मोनलायोमोन बे समावनो आं गुबुन सासे सेंग्राजों गोरबोआव थादोंमोन बे खौरांखौ मिन्थिनानै नोम्फाया आंखौ हाबा खालामाखै आं न'निफ्राय होखारजानानै टाउनाव थाहैदोंमोन आं बावनो गथ' सानै जोनोम होदों नोंनि नोमा नोम्फायाबो गथ' सानै जोनोम होदों नों आरो नोंगै नाथाय सानसे समाव आं रागा जोंनानै फिसा ओइ थ' मा जाखो फिसा दिनैलाय नोंहालाय मा जाबोदों आफा गैया नामा आयै बाजाराव थांदों हनै बेलाय माथो फैबाय आदा नोंहा मा जादों मानोबा आं नोंखौ दिनै रागा जोंनाय नुदों जेबो जायाखै बिनानाव मा जाखो फिसा नों दिनै मानो रागा जोंदों आं मा खोनादों आफा दिनैसिम मानो आंनो खोन्थायाखै मा खोनाखो नों फिसा थार बाथ्राखौ मानो बुङा बुं नोंसोरो आइ आरो आफा नोंसोर आंनि असे जोनोमगिरि बिमा बिफा नंगौना नङा नों मिथिनो लुबैदोंना फिसा खोनासं जाय खोथाखौ खोन्थानानै नोंनि गोसोखौ दुखु होनो सानाखैमोन देरहासार फिसा नंगौ नों जोंनि असे फिसा नङा उन्दै समावनो जों नोंखौ खांफैनायसो थेवबोनो जों नोंखौ गावनि असे फिसा बायदि सानो नों उन्दै समाव नोमा नोम्फाया गाज्रि मानसिजों बुथारजानाय नोंहा सासे बिनानावबो दङ नाथाय जों बेखौ लाबोफानो हायाखिसै आइ आरो आफा बे खोथाखौ सिगाङावथ' खोन्थानो हायोमोन दिनै आं मालायफोरनिफ्रायसो मारै खोनाखो गोरोन्थि जाबाय नोंसिना आइ आरो आफा जाबाय आदा दुखु दा खालामसै गोरोन्थि जाबाय आइ आफानिया आदा नों जोंखौ गारनानै दाथां नों जोंनाव खांफैजानाय फिसाब्लाबो जोंनि असे बिदा बायदि आगोलाव जेरै अनोमोन बेबायदिनो अनबाय था आरो गोरोबना था आदा जोंजों जागोन बिनानाव आं नोंसोरखौ गारनानै थाङा आं नोंसोरजों अराय सम गोरोबना थागोन अनलायना थाबाय थागोन आइ आरो आफा आंखौ निमाहा होदो गोरोन्थियाव आं नोंसोरखौ गोरा गोरा खोथा बुंफ्लांबाय निमाहा हो आफा जागोन फिसा आयै जाबाय फिसा जाबाय गोरोन्थि जाफ्लांबाय थां फिसा नों दाखौ सिङाव लांदो जागोन आफा आदा थुदो
Anda देगाsan जुगामि जेसिका नोंसोर बेयाव nang biway mak खालामगासिनो दं जेबो खालामाखै ओरैनो दं बार जादों आं थगायनो दानाजा आं बुजिखाबाय आंखौ निमाहा होदो आदा गोरोन्थिया आंनिनो जाबाय नङा बिनानाव बे गोरोन्थिया नोंनि नङा बे गोरोन्थिया आंनिसो आंखौ निमाहा होदो नानि नङा आदा बे गोरोन्थिया नोंनिल' नङा आंनिबो दे जाबाय जाफ्लांबाय गोरोन्थिया सानैनावबो जाबाय बेखौ सानबाय थानानै लाब गैला नानि आदा आदा आं दिनै जोबोद खुसि मानोना आं असे बिदाखौ मोनफिनबाय दिनै आंबो जोबोद खुसि बिनानाव आं दिनै गावनि असे बिनानावखौ मिथिनो मोननानै आदा नों आंनि थाखाय मोनसे खामानि मावनो हागोन ना मानो हाया जानो गावनि असे बिनानावनि थाखायलाय बुं दे मा खामानि आदा आंनो बाजै नांसिगौ डन्ट से नो आरो आंनि बाजैयानो जागोन जेसिका बिनानाव नों मानो सिरिथा थोद ओइ बाजै माखौ लाजिखो I love you देरहासार I love you too जेसिका मा आंखौ बावबाय नामा बावाखै दे बारा जाबाय नोंसिनि आखला दे जाबाय बाजै आरो आदा बिनानाव नों थिग बिदिनो जादोंमोन आदा थिग आसे दे बिदिब्ला आङो बेखौ स्क्रिप्ट मोजाङानो जादों आङो बेखौ फिल्मनि महर होसिगोन आरो थाबैनो दिहुननो नाजागोन नोंथाङा बेखौ लांदो अके दे थ' थांलायनोसै नामा अके दे थांलायदो बिदिबा जाबाय दे